जोंहा ब्लकआव मोनसे गोबावथार जाबाय जों जिरायैयाबो गाबसे प्राइमारि भिसिडिसिखौ लानानै, आरो बेवहाय सावरायनायनि मेइन थांखियानो जादों पार्टि जोंहा मेम्बारशिप ड्राइभ खालामबाय दङ। दा थांनाय इलेकसनाव जोङो 21,000निख्रुइबो बांसिन मोनदोंमोन। दा जों 21,000खौ नेट जोङो माबोरै दैदेनलांनानै जोङो बारायलांनो हागोन, बेनि सोमोन्दैनो जों मोनसे प्रजेक्ट लानाय जादों, सावरायलायनाय जादों। ओमफ्राय बाखि जों इन्टारनेल मेटार माखासे सावरायदों। गासैबो थिगानो दं, माथ्र जोंनि समस्थियावल' नङा, गुबुन गुबुन समस्थियावबो माने जोंनि मानसिफ्रा स्पिड डेभेलपमेन्टखौ लुबैदों। आरो पार्सनेलि सोरबा सोरबाया, गासिबो नङा, सोरबा सोरबाया पार्सनेलि पार्टियाव इनभल्भ दङ हिसाबै इक'न'मिकेलि गावनि न'खरखौ जौगानायनि थाखायबो एसे स्किम बायदिसिनानि माबाखौ मोननो लुबैनाया थाखागोन। खिन्थु बे एसेबां प्राइमारिलि सावरायनो गोनां बाथ्रा नङा, सेकेन्डारिलि बेफोरखौ बयबो सानखायो। मानसि मात्रैनो गाव मोजां जानो हाबासो समाजनि मावनो हागोन, बेखौ साननाया थाखायो। खिन्थु गभमेन्टआ बे 2.5 बोसोराव जाखिनि मावनांगौ बेखौ मावखादों। बेक्तिगत भाबै दिनै जोङो पार्टिनि लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जोङो फाइनान्सियेलि हेल्प खालामनानै आवगायलांनायनि टाइम फैयाखै, सम फैगासिनो। सम फैबा जों गासिबो खामानिखौ मावलांगोन। जोङो माखासे समाव खोनानो मोनोमोन, नुनो मोनो सार, थांनाय बिसायख'थिनि समावहाय माखासे खोथा होनायफोरखौ लानानै पाब्लिकफोरा बायदिसिना नोंथांनि हेंथायै माखासे खोथाफोर बाथ्रा, बेनि सायाव सारा मा बुंगोन? ओरै बबे ओरैनोथ' मोनथाय गैयै मानसिनोथ' हा होआ। आरो हाखौ बिपिएफआ 34%, बिपिएफनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन, 66 मानसियानो हा गैया। दिनै बे 66%खौबो माबोरै हानि बिगोमा जानो हागोन, बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों। लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै, सोरबा बेक्तिनि थाखाय बानायाखै, गावबा गाव बयबो आवगायबोनांगोन। बेफोर खामानिखौनो बिपिएफनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै। बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों। दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा। सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै, खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा, बिराद गोब्राब। जायनि थाखाय जोङो दा जों बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोनथायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय। बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला बिपिएफनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इभेकसन खालामनाया बारा जादों। मा होनदों? इभेकसना नोंसोरखौ खालामनांगोन, मानोना नोंसोरो दिनै फरेस्ट हाफोरखौ इनक्रस खालामनानै गावसोरो मा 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 होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय। खिन्थु जोंनि जनसादारना दिनै हानि मोनथायखौ मोननो हायाखै। खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि बिपिएफ मानसिफोरखौ, जेसेबां हादानावहाय दा इभेकसन जानाय मानसिफोर दङ, मेक्सिमामानो बिपिएफनि मानसिफोर। बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभमेन्टखौ माने स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों, बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों, माबा माबि खालामदों, जायखौ जोङो प्रटेकसन होनो गोनां जादों। खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोनथायजों सोमोन्दो गैया। बिथांमोना गभमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय, जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों।